खुलुमबाय के प्रडाक्शन बर' चेनेलनिफ्राय बयनिसिमबो आंनि गोथार अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै टंला लाइफआव आं कनक चन्द्र बर'। दिनैनि लाइफआव 3 नं सिनिपारा गामिया गोदानै बाथौ गायसननाय आरो टंला रंजालि बैसागु खुंथाय आफादा रंजालि फालिथाय खुंथाय। 3 नं सिनिपारा गामिनि गोदानै गायसनजानाय बाथौ थानसालिनि बेखेवजेननाय हाबाफारियाव धोरोम जाथाखौ बिरहोयो टंला दख'रा बाथौ धोरोम गौथुमनि आफादगिरि सनाराम बर' बिथाङा। नैथि हाबाफारि गोथैसि बावनाय आरो बे गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावफुङो उदालगुरि जिल्लानि गाहाय दिउरि दिबेन बर' बिथाङा। लोगोसे गासै रायजो राजाफ्रानो गोथैसि बावनाय हाबाफारिखौ साफा साफायै बिबार बावो। दिनै 3 नं सिनिपारा गामिनि रायजो राजाफोरखौ दिनैनि आर'जनि गेजेरजों बिथांमोनखौ सतखिरा लाहोयो आरो बे सतखिरा लाहोनाय हाबाफारिखौ मावफुङो गाहाय दौरि टंला दख'रा बाथौ गौथुमनि तरुन चन्द्र बर' बिथाङा। टंला दख'रानिफ्राय बिथांमोननो गांसे बराय बिलाइ गथायो। बाथौ सिबिनायनि खान्थि बायदियै धोरोम बिजाब दङ बाथौ धोरोमावहाय आरो बे धोरोम बिजाबखौ बिथांमोना बे थानसालियाव फालिनाय समावहाय बाहायनो थाखाय गांसे बाथौ धोरोमनि बिजाब धोरोम बिजाब गोथार मैखुन बिथांमोना गामि आफादनो गथायदों। लोगोसे टंला दख'रा बाथौ धोरोम गौथुम आफादनिफ्राय आफादगिरि बिथां सनाराम बर' आरो बोसोनगिरि निर्मल बर' बिथांमोना गामि आफादनो गांसे आर'ज बिजाबनि मुङा आर'ज बिदां बेखौबो गथायो।
दिनैनिफ्राय टंला रंजालि बैसागु खुंथाइ आफादा खुंगा 27थि रंजालि बैसागु फालिथायखौ सानैनि हाबाफारि लानानै खुंदों। बे फालिथाया टंला टाउननि गेजेराव थानाय लोकप्रिय गपिनाथ बरदলৈ स्मृति भवनाव खुंजादों। सेथि हाबाफारि बादियै खुंथाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ फुंनि 9 बाजियाव फिरफिला बिरहोयो खुंथाइ आफादनि आफादगिरि सोमेश्वर बर' बिथाङा। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव माहारियारि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारिखौ बिबार बावजेनना बेखेवना होयो उदालगुरि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि लोगोसे रंजालि बैसागु खुंथाइ आफादनि बोसोनगिरि हरिचरन बर' बिथाङा। आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो।